मा जाबावनांगौ जाखोलै बिदिजोंलाय? आइया नोंसोरो दंना गैयारा? ओइ सेंग्रा, आंनि फिसाजोखौ मा नांगौ नोंलाय? हाब आदै आंखौ सिनायासै नोङो। नोंसाजोआ खिथागोना खिथायाखै आरो नोंसाजोआ? आंनि फिसाजोआलाय मा होननानै खिथानांगौ जाखोसै? बिदिब्ला खिथामाराखै आरो बियो। थैबायलै दानाबा। ओइ सेंग्रा, नोंनो मा नांमारगौ दे बुं, आंहा टाइम गैया बिदि नोंजों रायलायबाय थानो। टाइमाथ' आंनावबो गैयामोनलै आदै। जेखुनु गोरलै गोरलै बुंनाया गोनांसिन आरोना। जेखुनु आदै बे फालिखौ खेङोबा साबसिन खोनागौमोन खोमा। आंनि मथेबा आरोखि ना। दैद मुथुवाखौ बेंगा सानदों नामा नोंलाय? मा बुंनो गोसो बुं। जिखुनु खोथाया जाहैबाय नोंसाजोआबो आंखौ गोसोथोयो आरो आंबो नोंसाजोखौ गोसोथोयो। थारमाने जों सानैजों गोसोथोलायो आरोना। होरिया बेद' साइस गैया बाइस गैया मा हिसाबै आंनि फिसाजोखौ गोसोथोनो मोनखो नों? हाब आदै नोंसाजोखौ गोसोथोनोबा साइस नांलायगौ आरोखि ना। आजिखालि सोरबा साइस गैयाबा जायो नामा? मावनो रोंनांगोन, दांनो रोंनांगोन आरो न'खराव माहाजोन जानांगोन, होमब्लासो आंनि फिसाजोखौ हरगोन आङो। हाब आदै एसे बेकग्राउन्डआवबो नायनानै बाथ्रा बुंनांगौरा। नुवाखै नोङो आंनि उनाव मा दङ? आंसो गलाम जायो। होरिया नोंनि बे सुखुदार बोराय राय थाबानोदि आं नोंखौ माहाजोन होननानै सानना लागोन नामा? जिखुनु मा मुं नोंना? सरि आंनि मुंखौहाय खान्थाल गोरा होनो आदै। होरिया बेद' मासिम असाइस मुं बेलाय? मानसिनि मुङाखि खान्थाल गोरा थाफेर'। सोर दोना नोंनि मुंखौलाय? मानसिनि मुंखौलाय मानसि दोनाबासो दोननांगौरा आदै। मानसिफोर दोनदों आरोलै। ओमफ्राय आंनि फिसाजोखौ मा खालामनो नागिरफैदोंमोन नों? बेरायनो लांनो फैदों आरोलै। बेरायनानै मा मोनो? देलाय बुंलाय। बेरायनानैलाय मा मोननो, गोजोन मोननायनिफ्राय माथो मोनबावनो आरोखि। गोजोन मोनो आरोना। बिदिब्ला नों आंनि फिसाजोखौ गोजोन मोननो थाखायल' बेरायनो लांगोन आरोखि ना? गोजोन मोननायनिफ्राय माथो नांबावगौ आदै। जिखुनु नोंसाजो बोरो आदै? गैया, आंनि फिसाजोआ दाख्लैनो बिमादै मोनाव थांदों मालाय आलासि जाहैनो। बेखौनो दं बायदि आंजों रायलायबाय थाबाय नों खुदिया बोराय। होरिया बेद' आंखौसो बोराय होनलायबावबाय नोङो? मानो फिसाजोआ न'आव दं बायदि रायलायबाय थानांगौलै आंजोंलाय? गैयाबा गैया थब्लं थब्लं होननांगौब्रा, थगायनाङा। दंमारोना गैया बुंलाय? गैयालै गैया, आलासि जाहैदों होननायखौ बुजिया नामा नोंलाय? बेद' ओरैनो बेखार रायलायबाय थाबाय आं बे खुदिया बोरायजों। थांसैल'। जिखुनु नोंसाजोखौ मोजाङै दोनबानो जाबाय आदै। बोसोरसेनि उनाव लांफैगासिनो दं आङो। बाय आदै। साला अबेनि मुदलादला सेंग्रालै बेलाय? आंनि फिसाजोखौ मोनलांगोन सानथाराखै बियो। बाबा थांला होनलाय? बहा थाङा नोंलाय? लोगोफोरनावसो थांदोंमोन आङो। होरिया नोंखौहाय सासे सेंग्राया नागिरफैदोंमोन। मा मुं बाबा? खान्थाल गोरा ना खान्थाल गोरलै होननांगौमोनथाय? बावलायलांबायसो आङो। खान्थाल गोरा बाबा खान्थाल गोरा। खान्थाल गोरासो फैगोन जानो हागौ जोंनाव। ओमफ्राय खान्थाल गोराया नोंनि मा जायो? जों सानैजों गोसोथोलायो बाबा। बेखौनो गोसोसै? जा दुगा मानसिया आंखौ माबा बोराय माराय होनलांथारदों। मानो बाबा? नोंखौ सोंनायावहाय मिथिया होनबाय नालाय आङो। जिखुनु फांफुङा सोलिनाय नङा आंजों। फै न' सिङाव। जागोन दे बाबा। होरिया सोर जाखो नोंलाय? सिङावहा बे सोर मा जिरायदों? सरेनलै आदै। बुंलाय दे मानि थाखाय फैदोंमोन? माबालै आदै, नोंसाजोखौ आं गोसोथोयो नालाय, बेनिखायनो आलासि जालांनो होनना साबफैदोंमोन आङो। होरिया बेद' मासि साहस गोरा सेंग्रालै बेलाय? मा हिसाबै फैखो दे बुंलाय नोङो? नोंनिबा गोसोथोना फैनोमोन आरो? फैनोथ' मोनोरा, खिन्थु नोंना मोजां जायाखैना? हौवा सियाराव जिरायला फैग्रोनाया। ओइ नेमखिहाय। ओइ ओरै फैथ'नोसै। मा जाखो बाबा? बे सेंग्राया सोर? गोसोथोनाय। मा गोसोथोनाय बेलाय? आरो बै दाख्लै फैनायालाय सोरथो बेलाय? बेयो लोगोसे। सोरखौ बुंदों नेमखि? खान्थाल गोराखौ। खान्थाल गोराया मा होनलाङा आदै? मा होनलांनांगौ जाखो? नेमखि आइखौ बोसोरसेनि उनाव लांगोन मागोन होनलांदों आरोलै। जिखुनु बाबुनि नामा मा नाम? आंनि मुंखौ मोस्रोम होनो आदै। ओमफ्राय फैनायनि जाहोना मामोन? ओरैनोसो फैदों आदै। ओमफ्राय नों नानिखौ गोसोथोमारदो दा? आदै। जिखुनु जेबो बुंथ'ला आं, नोंसोर मा रायलायथ'दो। होरिया बेद' मा जाबावनांगौ जाखोलै? थौ दे जिरायसै। नेमखि नोंखौ जा समायना नुथारदों। आखा बोख्ला दङ नुफैगोन। थै नुफैबा नुफैथोंलै। प्लिज ना बोख्लाय। दे जागोन। नेमखि बहायबा बेरायहैसै नामा थौ? थौ होनबालाय। नोंसालाया बेनो ना? औ बेनो। आदै आंनो। र' होनबा आं फिसाजोखौ लेंहरनि। नेमखिहाय ओजों फैनायसाय। मानोमोन बाबा? नै नोंथां बेनो आंना फिसाजोआ। वाव नाइस। मोजांथ'। आबै आबौमोना बबेनि जाखो बाबा? सोरखौ आबौ होनखोलै?
नोंथाङा फिसाजोनि एसेबो खिथायाखै नामा? अह खिथानाय जायाखै खोनासं नानि बेयो नोंनि जानो गोनां हौवा मा? आं बोराय हौवाजों हाबा जाया? आंखौ बबाव नायनानै बोराय नुखो नोंलाय नेमखि मोजां गोसो होनानै खोनासं नोंनि हाबाया बे सेंग्राजोंसो जागोन आं जाया बोराय हौवाजों हाबा माथो नोंसाजों माबा सोंलांबायलै जेखुनु जेबो सिन्था खालामनांगौ गैया दे आं दंना आं बुजायगोन जों बारा जबरदस्तिखौ बायोहाय ना बाबु औलै आयै दस्रायाव नायसै नामा गथ'नाहाय गोसथोनायफोर दं नामा? दंनायालाय दङ ओरैनो फांफुं फांफुं फैबायलाबाय थायो आयौ बिदिबा जायाहाय औलै आयै गोसथोनाय गोनांखौ जोंनो नाङाहाय गाज्रि दामोनहाय जों दस्रायाव नायसै दे थौ आयै सिखारदो थांसै दे नोंसिनि गोसोसै आयै सम्फथियानो थांबायसो बे गथ' सासे आंनि मान सनमान सेस जाजोबसिगोन दिनै बिफाखौ लासिं सिं खालामदोंना बे सोर हौवाजों थाङो नायथारनि आं ओइ बे खाफ्रा लांफै खोनागोना खोनायाखै जाखो ओइ आदै न'आव दंना गैया जाखोरा मा बिगुर जाफैलायखो नोंहालाय माथो गथ'नाखौ माबा माबिसो खोनादोंलै आंलाय माखौ माथो मैया नेमसिखौ सोरबा नायनो फैदोंमोन होनलाय औ नायनो फैदों ओमफ्राय नोंहालाय माथो जाखो जानायखायनोथ' फैदों ओमफ्राय जोंनाव मा लांफैलायखो दिनै मोद्लाखौ नोंसाजोखौ लांनो माहाय लाङो हाबा खालामलांखासै आङो हरिया बेद' 18 बोसोरानो जागोन जायाखैथाय हिनजाव नांगौनो बेनो गैया आलासि जानो थांदों मालाय थगायलायबाय थगायाखै बिसास खालामाबा न' सिङाव नाय है गय दासो थगायलायबाय बोराया जिखुनु गाबोन समफोरनि गेजेराव फैफिनगासिनो दं आं बिगुर जिनोबा फै नों बेथा गियालै आं बाय बोराय फै नों दंबा बे गथ' सासेखौ न'आव दोनबाय थाबा डिस्टार्ब जाबाय थागोन आं र' देवानिसो हमनांसिगोन दानो नागिरहैखासै नामाब्रा आंलाय गोसोखांनानै थांखानांगौलै